दंफैयो हिमालयान माउन्टेनिं इनस्टिट्यूटआव नोंथांमोना नायनो हागोन नैबेयावबो नुदोंना फारि फारि नायनो हागोन नैबेयाव मा मा नुनाय जायो रानि रक कर्स माबागासिनो दङ बेयाव ट्रिटपनिफ्राय गोजौ नायनो हागोन नोंथांमोना फारि फारि ट्रिटपनिफ्राय नै बिदि गेलेग्राबो दं बिदि प्रेक्टिस खालामो बेयाव दुरुंजों बेरायनाय गिदिरफ्राबो गाखोयो रक कर्स लायो बेयावबो बोरै गाखोनांगौ बेयाव ट्रेनारबो दङ ट्रेनारा फोरोङो आरो बिथिं पार्क दङ नायनो हागोन नैबे स्टेटिउ सोरनि अन्थाइ खाम्फा बेखौ नायनो हागोन नोंथांमोना दा नेपालनि सिख्लाफोर बोरै नांदों लोगोफोर आरो नै आंजों दंफायो आंनि मिसेस आरो बेखौ जोंनो मिउजियाम जों दा नायहैगोन दा मिउजियामनि गाहायाव नै माखासे सिनारि दं जोबोर मोजांथार जों बेखौ दा नायगासिनो बिबार बागान दं बेयाव जाबाय माउन्टेनिं एडभेन्चार फिल्म श' देखायनाय जायो बोरै बोरै माबानाय जायो दा बेखौ जों हाथाय मामिला गैया बेखौनो जों नायनो हादिया दा नोंथांमोना नै नायलांबाय था बोरै बोरै सिनारिया जोबोर मोजां बे हिमालया जुल'जिकेल पार्कनि सिङावनो दं आरो बे बिफाङाबो जोबोर समायना नै जोबोर समायना बिबार बागानजों बुंफबना दं एडभेन्चार खालामो बेयाव श' देखायनाय जायो बेयाव समायना गोमो गोजा दा जों मिउजियाम नायनो थांगासिनो मिउजियामनि सिंनिखौथ' जोङो नायनो हागोन खिन्थु जों भिडिअ लानो हाया आरो ओजोंहाय थेवब्लाबो जोङो मिउजियाम थांनाय लामाखौ जों देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबोर समायना सिनारिया मिस आरो आंनि वाइफजों मिउजियाम नायनो फैगासिनो मिउजियामनि बाहेरनि सिनारिखौ आं देखायनो हागोन बिबार बागान दङ समायनाथार दा आं नै जुल'जिकेल पार्कआव फैनानै मिउजियाम नायखांनायनि उनाव नै तेनजिं नर्केजों जोंनि मुसुखानि खाथियाव नै गसंनानै स्टुडिअ'आव खबर लागासिनो दं नोंथाङा नुदोंना जोबोर समायना जायगाया मोजांथार तेनजिं नर्के शेरपानि मुसुखा हाय लोगोफोर नै आं दा मिउजियामनि लांगोनायाव नेपालि ड्रेस गानबाय स' माबायदि नुदों लोगोफोर नोंथांमोना नायलांगासिनो मोजां नुदोंना गोजौनिफ्राय गाहायसिम नै फुंबिलिबो लाखाबाय मिसिसजों बोरै नांदों मोजां नुदोंना मिलायसोदों सानैखौ
नै मिस पार्बतीयाबो दङ नै लोगोआव आंजों बोरै नुदों ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে नै जों दा मिउजियामनिफ्राय ओंखारबाय दा जोङो गुबुन दाबसे गोदान जायगायाव जों नायगोन जोबोर समायना नोंथांमोन नायफैबानो जाबाय नायफैनो हागोन सम लानानै